दा बेवहाय आं बेखौनो सानबाय आंनि गावनि बिबेक दं दा जिथु इउपिपिएलनिफ्राय जिथु बिजाथि गोदानै गसंदों दिपेन बर' बिथाङा दिनै बुंनो थांबा बर' फरायसाफोरा गोबां कन्ट्रिबिउसन दङ आरो बिथाङा माहारिनि गोबां खामानि मावबाय आरो बेखौ जोङो नोजोर बोनानै जोंनि रायजो राजाया बेखौ गोसोआव साननांगोन लानांगोन जाहाथे बे माने बिथिङै बिथाङा जथेस्थ' गोरों मानसि आरो फारसेथिं बिथाङा जथेस्थ' बैसो दङ बे बैसो हिसाबै बिथाङा मावनो हागोन बेखौ जों नुदों दा गतिके जोंनि बिजाथि हिसाबै बिथाङा जोंनि ससियेल बा जोंनि धोरोमारि बिथिङावबो बिथाङा मावगोन बेखौ मोनसे फोथायनाय दङ जाहाथे बिथाङा बेखौ गोसोआव लाखिबानो जाबाय जाहाथे देरहायोबा मोजाङै समाजनि थाखाय मोजाङै खामानि मावलांगोन दा जिथु बिसायख'थिनि बारहावा बारदोगासिनो दं दा बिनि सायाव जों रायजो राजाया खोब सान्थिपुर्ण भाबे जोङो बेखौ साननांगोन जाहाथे गुबुननिफ्राय जाहाथे गुलाय गुजाय बारहावाया फैनो हाया जों धोरोमारि हिसाबै जों गासैखौबो बरायगोन गतिके दा बयबो सान्थि भाबे बेवहाय माने बाहागो लालायगोन आं बेखौनो खावलायबाय आरो लोगोसे जाय बिजाथि बिथांमोना फैगोन बिथांमोनाबो हुस्थ' मस्थ' लानानै फैनांगौ आरो बेवहाय रायजो राजाजों मोजाङै सावरायनानै माने थि खालामनांगौ जाहाथे बिसायख'थिनि जिथु देरहानाय जेननाया बे रायजो राजानि सायाव जायो दा रायजो राजाया बेखौ मोजाङै नायबिजिरनानै जाहाथे गावनि मुल्यबान भटखौ जाहाथे होलायो बेखौ आं खावलायबाय गोबाङा गोबां रोखोमनि बिजाथिफोरखौ नोजोर होदों सोरबाया डेपुटि बिथांखौ नोजोर होदों सोरबाया लाइमोन दैदेनगिरि दिपेन बर'खौ नोजोर होदों माबायदि जों नोंथांमोनाबो नोजोरखौ होदों दिनै सासे माने समाज सिबियारि हिसाबै आदसा दा बेवहाय आं बेखौनो सानबाय आंनि गावनि बिबेक दं दा जिथु इउपिपिएलनिफ्राय जिथु बिजाथि गोदानै गसंदों दिपेन बर' बिथाङा दिनै बुंनो थांबा बर' फरायसाफोरा गोबां कन्ट्रिबिउसन दङ आरो बिथाङा माहारिनि गोबां खामानि मावबाय आरो बेखौ जोङो नोजोर बोनानै जोंनि रायजो राजाया बेखौ गोसोआव साननांगोन लानांगोन जाहाथे बे माने बिथिङै बिथाङा जथेस्थ' गोरों मानसि आरो फारसेथिं बिथाङा जथेस्थ' बैसो दङ बे बैसो हिसाबै बिथाङा मावनो हागोन बेखौ जों नुदों दा गतिके जोंनि बिजाथि हिसाबै बिथाङा जोंनि ससियेल बा जोंनि धोरोमारि बिथिङावबो बिथाङा मावगोन बेखौ मोनसे फोथायनाय दङ जाहाथे बिथाङा बेखौ गोसोआव लाखिबानो जाबाय जाहाथे देरहायोबा मोजाङै समाजनि थाखाय मोजाङै खामानि मावलांगोन आरो धोरोमारि बिथिङावबो बिथाङा मोजाङै खामानि मावगोन बेखौ आंहा आसा थाबाय बिसायख'थियावथ' जाया नङा जायो नाथाय आं जिथु नुदों सोनाबथिं बांसिन दावराव दावसिया जायो नाथाय बे सानजा उदालगुरि जिल्लायावहा जानायखौ नुवाखै आरो बे जानाङा होननानै जों सानदों आरो माने जोंनिया बेवहा उदालगुरि जिल्लायावहा बेनो मोजां मोनसे परिबेस दङ जेरै धोरोमारि हिसाबै गावबागाव धोरोमनि मोनसे मा बुङो आफाद दङ ख्रिस्टानफ्राबो बिबिसि आफाद दङ बाथौआबो दुलाराय बाथौ गौथुमनि आफाद दङ ब्रह्मआबो ब्रह्म समाज दङ बेबायदि हिसाबै जों बुजाबुजिनि गेजेरजों जों बेखौ सान्तियै लाबोनो हादों आरो हागोन बेखिनिखौ बुंबाय जिरायथों